हेलो आलु गायलायबाय जोंहा देग्लाय बोथोरनि आलु गैयाबानो ओंख्रि जाया नालाय आलुखौनो गायजोबसै दुब्लिखौ बारिखौ ओके गोदोनि दिनफोरालाय दुम दुम दाम दाम हर ससेनिफ्राय माइ सौलायनाय बहा गोमालांखो गोदोनि दिनालाय हुर हुर हार हार हालुवाफोरनि हाल होलांनाय थांफिननो लुबैयो गोसो आंनि गारबोनाय जोंनि बै मुगाखौ बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय गोजांस्रिउ मोनायाव खोनायोबोला गारबोनाय जोंनि गोजाम जारिमिन बिर जोहोलाव आय' जोहोलावजोनि मेंनो रोङै हारि सिबिनाय राजा रानिनि बै समाव हालो दैलो रायजो खुंबोनाय थांफिननो लुबैयो गोसो आंनि नायफिननो लुबैयो आसार खान्थि गारबोनाय जोंनि बै मुगाखौ बहा थांखो गोदोनि दिनफोरालाय आंना फिसाजोआबो आलु गायफा फैदों गेलेबांसिन हनै गायग्राफ्रा गायगासिनो दं आहा आलि बोनायल' मामि नै आसोला बोलायबाय नांगालखौ बिराद मावथि आसोला देन्जार आलि बोबाय हारसिङैनो दे रायजोफोर एसेनोसै गोजोन्थों।